खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ साब्रै बर'नि फिसा गेलेगिरिफोरनो आसाम सरकारा थार्ड ग्रेडनि साख्रि थिसनथाइ होसिगोन। गुजरातआव खुंजानाय 36थि नेशनेल गेम्स 2022 मेडेल देरहानो हानाय साब्रै बर' फिसा गेलेगिरिफोर फारियै वुसु गेलेगिरि सानमा ब्रह्म, रंजिला दैमारि, बक्सार अंकुसिता बर' आरो लन बल्स गेलेगिरि अनन्द कुमार नार्जारिनो आसाम सरकारा थार्ड ग्रेडनि साख्रि थिसनथाइ होनो फोसावबाय। मख'नो गोनांदि आसाम केबिनेट जथुमनि गेजेरजों बे थांखिखौ लायो। साब्रै बर' फिसा गेलेगिरिफोरखौ लाफानानै आसामनि गासै 10 गेलेगिरिफोरनो साख्रि होनायनि थांखि लायो केबिनेट मेलाव। मोनसे दुखुनांथाव खौरां। थांनाय हरनि समाव बार अखा हानायनि जाउनाव गय बिफां बायसिननानै जोंख्लि बसुमतारिया जायगायावनो जिउ खहा जायो। चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय 2 नं सान्थिपारा गामिनि नेमसन बसुमतारिनि बिसि जोंख्लि बसुमतारिया सेलेखा बाजाराव 5 रिंगासो समाव मैगं फानना थांनाय समाव गोबां बार अखा हानायनि थाखाय गंसे नखराव हाबना थाहैनो थांनायाव हरखाब गय बिफाङा गोग्लैदेरनानै जोंख्लि बसुमतारिया जायगायावनो जिउ खहा जायो आरो थिलेब औवारिया जखम जायो। 45 बोसोर बैसोनि जोंख्लि बसुमतारिया गावनि फिसाय नेमसन बसुमतारि आरो 6 फिसाफोरखौ बे बुहुमनिफ्राय नागारना थाङो। ओरैहाय रुनिखाता रेन्जनि रेन्जार जसमानिक मोसाहारिया आरो 14 नं चिरांदुवार ब्लकनि आफादगिरि बिरदाव मोसाहारिमोनहाबो दुखुथिया नखराव थांनानै दुखु फोरमायो। लोगोसे मिथिंगायारिजों खहा जानायनि थाखाय सरकारनिफ्राय रांनि अनसुंथाइ मोननो होनना फोरमायदों। असमियाफोरनि बिहु मोसानायनि गिनेस वर्ल्ड रेकर्डआ बायसिगोन नामा? थांनाय 14 एप्रिलाव असमियानि बिहु मोसानाया गिनेस वर्ल्ड रेकर्डआव हाबनायनि उनाव बर' हारिनि बागुरुम्बा मोसानाया गिनेस वर्ल्ड रेकर्डआव हाबनो थांगासिनो। खौरांनि बादिब्ला देग्लाय 11,000निबो बारा बिहु मोसाहोनाय बादि फैगोन बोसोराव 20,000निबो बांसिन बर'नि बागुरुम्बाखौ मोसाहोगोन। गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय 20,000निबो खम एबा 20,000निबो बांसिन बागुरुम्बा मोसानाय खुंनो थांगासिनो दं बिटिआर सरकारा होनना बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव रोखा बुंदों। एबसुनि बारग' लोगो आफादगिरि रबीन्द्र मोसाहारिनि बिबुंथि। बिटिआर सुक्ति खालामग्रा प्रमद बर'खौ एटेक खालामोब्ला बिएसि सुक्ति खालामग्रा सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि आरो बिटिसि सुक्ति खालामग्रा हाग्रामा महिलारिखौबो खालामनांगोन। बिएसि सुक्ति आरो बिटिसि सुक्तिनि मावफुंनायखौ जों जेरै लामा नायदों बेबादिनो बिटिआर सुक्तिखौबो लामा नायनांगोन। बिएसि सुक्ति आरो बिटिसि सुक्तिया जेरै 100% जोंनि लुबैनायखौ सुफुंजोबनो हायाखै बेबादिनो बिटिआर सुक्तियाबो हायाबो जानो हागौ होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।